immigration गुबुन हादोरनिफ्राय हाबफैनाय मानसिफोर आं खन्थाइनि मुंखौ बेबायदि होदों सानसेखालि फुङाव खामानि मावनो थांनाय लामायाव बिलोमानि लामानि गाहायजों सासे गोसो गुरै अनसुलि हिनजावा बरफजों लाथा खाना थानाय लोरबां थैहांहां जिबौ नुयो बिनि समायना बिगुरा गासैबो बरफजों लाथा खाबाय बियो गाबख्रावबाय आरो बुंबाय दुखुनांथाव आं नोंखौ लांगोन आरो जोथोन लागोन ओ गोसो गुरै अनसुलि हिनजाव आंखौ ला ओ गोसो गुरै हिनजाव आंखौ ला हामा सुरहाबना बुंबाय गिलु फालु जिबौआ बियो बिखौ आरामै बोनबाय गोजोन आराम होग्रा इन्दि जियाव आरो बिखौ गावनि अर खाथियाव दोनबाय माखासे बेरे बिदै आरो गाखिर होनानै बियो मामारै हैदिन हराव गावनि खामानिनिफ्राय न'आव फैबाय आरो गोख्रै मोनफैनायनि लोगो लोगोनो बियो नुबाय गाव लाबोनाय समायना जिबौआ थांखांफिनबाय बियो बिखौ मोजोमनानै लाबाय ओ अनसुलि हिनजाव नों आंखौ ला सोरगो इसोर आंखौ ला ओ अनसुलि हिनजाव नों आंखौ ला गिलु फालु जिबौआ हामा सुबाय बियो गावनि बिखाजों मोजोमबाय आरो होनबाय नों थारैनो समायना हिनजावा गाबनानै बुंबाय आं नोंखौ बासायबाय आरो नों आंखौ अरबाय इसोर मानो बियो गाबबाय आं नोंखौ लाबोआमोनब्ला नों दाहालागै थारैनो थैथारसिगौमोन बियो आरोबाव बिनि समायना बिगुरखौ बिलिरो खुदुमो आरो गोरा हमथाबो नाथाय साबायखर होनायनि सोलायै बै जिबौआ बिखौ गिलु फालुयै अरबायसो औ जाम्बि हिनजाव नों स्रिथा हाराव मिनिना जिबौआ बुंबाय नों आंखौ लानायनि सिगाङावनो जिबौ होनना मोजाङै मिथियोमोन बेखौ दिनै बुहुमनि बयनिख्रुइ बोलोगोरासिन हादोरनि प्रेसिडेन्ट डनाल्ड जे ट्राम्पआ रुजुनाय खन्थाइ दिनै बेबायदि रुजुनो गोनां जादों दिनै खन्थाइ आवरायनानै गावनि सुबुंफोरखौ गुबुनारि हाबफैनायनिफ्राय गुबुन हादोर हाबफैनायनिफ्राय दिनै सांग्रां खालामनो गोनां जादों दिनै जों बे जिबौफोर बायदिनो गाखिर आरो बेरे बिदै होनायनि उनावबो बै जिबौफोरजों जों सौजाबाय थादों अरजाबाय थादों दिनै जों अनसायनाय जिबौजोंनो सौजादों आरो अरजादों दिनै आसाम सरकारा रामदेवनो पतन्जलिनो गोबां हा होदों बिजनेस खालामनो बिटिसिनि सोरखाराबो हाग्रामा बिथाङाबो हाजार बिघा हा होलांदों नाथाय दिनै बै पतन्जलिनि मानसिफ्रा जोंखौ माबायदि लादों माबायदि सानदों बियो थांनाय 24 सेप्टेम्बरनिफ्राय 28 सिम जि योगा केम्प जादोंमोन बेयाव जों बेरखांनायखौ नुनो मोनदों बर' होनबाय थाब्लानो जों बर' जाया जों गावनि सिनायथिखौ लाखिनो हाया बर' जानो थाखाय जि खालामनांगौ जों बेखौ गावनो खालामनांगोन सरजाबनाय आरो सिगिर जानाय जों गासैबो जाजोबा मान सन्मान होलायना गोसो गोथारै सावरायनो हाब्लासो सावरायनाया जाफुंगोन आरो गोजोनै दावगालांनो हागोन नङाब्ला बर'नि गेजेरावबो एडल्फ हिटलारफोर बायदि मानसि जोनोम मोननाया जेबो गेदेर बाथ्रा जानाय नङा बर'नि जि हारि बायदियै थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहा बेखौ माब्लाबाबो सिगिनानै आरो गावथारनानै बुथारनानै फोजोबनो हानाय नङा जोंनि हास्थायनाय आरो नाजानायखौसो खोनाथों आरो गोसो होथों होनना जुजिदों आरो नांदों सोलायनाय आरो गुरस्लायनायानोल' सैथो जोंबो गोसो खालामोब्ला सोलायनो आरो गुरस्लायनो हायो खौसे आखाइ मिलायोब्ला जोंबो जोंनि खाफाल आरो इयुनखौ सोलायनो हायो गुरस्लाय होनो हायो
समनिफ्रायनो आसाम कसारी जुबक सन्मिलनी बर' जुबक सन्मिलनी ट्राइबल संघ प्लेन्स ट्राइबल अफ काउन्सिल एबा PPTC UBNLF बर' साहित्य सभा एबसु BLT बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोब खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों। नाथाय दुखुनांथाव दिनैसिम जों बर'फ्रा हारि बायदि माहारि बायदि माब्लाबाबो देरहायाखै। हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों। थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाखनाव समजों लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब खोलोब जेनबोदों। सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया, बियो थाबायलाङो, दावबायलाङो। बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन। जों मिथियो जे जि सावरायनाय बेनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा। बुजाबुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो। बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों। खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन। जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन।